हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेखौ दाबाव तो बिदिब्ला आंनि भिडिअआ दिनै जानायनिफ्राय शुरु जालायबाय ओमफ्राय आंहा जानाया दिनै थास' बिबार मैथा सिम्पोल ओरैनो जेबो होआखै आरो ना बाथोन ना गुरदोंमोनलाय ना गुरदोंमोनलाय आं ओमफ्राय खोन्थाबाय थालाहाय होननानै खोन्थायासै आं फुङाव ना गुरदों ओमफ्राय बेसे ना गुरनायखौ देखायबाय थानो ना मोन्दों बाथोन ओमफ्राय दाउ सिथारदों दाउखौ गिदिर गिदिर उन्दैफ्रा बिदि गिदिर गिदिर जायोनो ओमफ्राय ललिपपा आंनि बाहागोआव गैया फिसाफ्रा सानै दंना दा सानैजों मोनसे मोनसे जाबाय जा बोराय बुरै बिदिखौ जाबाय न'नि दाउसो सनाखौ तो बिदिब्ला सुरु नायलांदो सोर सोरहा जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो सनाफोर नायलांबानो जाबाय थास' बिबार मैथा वाव गुदुंथारलै गुदुंथार द'खौसो एसे जाग्रोनोसै गुदुंथार ओंखामाबो ओंख्रियाबो जि गुदुं बरिया मा दाउ गाबख्रावलाबायखो बोरायजों आंहा दिनैबो गालांजाबाय आरो हारसिंसो थांनांसिगोनलाय दा हास्लाबासो ओंख्रि ओंखाम संनायानो ना गुरबाथाय लेट जायो आंहा ओंखारस्लाबनो हाया माथो एफा गुदुंब्रा दाबो सुवा थास' बिबारा मानाखै बिराद गोथाव थावबो होआखै दे जेबो होआखै बानलुल' होदों मैथाजों बिदिनो एग्लिनानै जानो होननानै सिम्पोलनो ओरैनो थास'खौ रुबाय ओमफ्राय मैथाखौ थास' बिबार होनानै ओरैनो सिथोब सिथोब गोथाव मोनजायो सिम्पोलनो नाखौनो गुराबानो थानो हाया मादैया बिराद ना गुरनो
ना लायनो मोजां मोनो लायबानो मोनथारोबो नालाय बाया बाथोन जागासिखौलाय मोनखायो गुरनायखौ गोथावसिन मोनो आं लोगोफोर गुरनाय नाखौ बेखायनो आं गुरबाय थानो मोजां मोनो आरो लोगोसे एक्सारसाइसबो जायो आंहा फुङाव बेनि थाखाय नाखौ गुरबाय थानाय जायो आरो मासि गुदुंखौलाय दाबो सुवा गोथावानो थैगोन गय जानोसै लोगोफोर जाखांखाबाय आरो गरसे सोबावनोसै बारनानै देलायनानै थांसै माबोरै थाब थाबनो 10:30 जाथारबाय लामाया नै जोंना थाबायसाबजाबाय जोङो न'खर फैसा खांनानैसो बानायलायदों बे लामाखौ गोलावनो थाबायसाबजाबाय जि सान्दुं गोसा आयौ मादैनि लुक्स जानाय दिनै सलेदारसो गाननानै फैदों मादैया सलेदार आरो उफाय गैया गरम दखानाव जुथुमनानै थाहैबाय थानांगौना सनाफोर उफाय गैया गाननांगौ जायो गरम बोथोरबाथाय बेयाव लबियामोनहाना होदोंलायनो फन हरना खोन्थाहरदोंमोन खालबाराव लाब जे होदोंनो नायलांसै नुलांगोन दा लोगोफोर नै मालाय लबियाया ना लाब जे साफैलायबाय बैस्राबो सादों दामथुमग्राबो मोनबाय दासो नंगौ नै नाया मालाय लांखांबायनो न'आव जि बुरजा मोनदों जाहैदों बोरा बेसे बुरजा मोनदों आयु नै लांखांबाय हो नोंस्रा मालाय बेसे बुरजा फानखो माने बेसेबां फाना 500नि 700नि बाबावनो 700 ना मोनदोंनो मालाय बरिया आंना 1100 बावसो नोंना बेसेबां फानखो 1100 लागा लबिया नुदों बेयाव ना सायो बेयावनो दरखंआव फानहरबावसो खाथ्रासो दिनै ना मोननायखाय लबिया आंखौ लोगो लाबावखै नोगोद देन्जार मानसि बे आयु नुदों नै अखा हानायखाय फन लाबोआखैनो हैलाय नै फानखांबायनो मालाय एफा बुरजा नाखौलाय माथो खालामनो ना फानाबा फाननांगौ जानांगौ मालाय दाख्लै लबिया ना फाननानै दाउ बायनानै जादोंनो ओइ नंगौ ना नंगौ नाखौ उन्दै एनला रावबो जाजोब नालाय ओमफ्राय दाउखौबो लकेलखौ जाबावा बयलारखौसो जाबावा फिसाफ्रा ओंखायनो मिलायनायखौ जानोसै होननानै बायबाय दे मोजां दे बेटारि मोनबाय नै ससे थाबायबानो मोनो मोननायालाय बेटारि आरे थुदु जि लेट जाबायहाय आंहा बारलांगोन हरैहाय सारियालायाव लोगोफोर खुनुरुखुम सफैलायबाय जि गरम बोथोरा ओमफ्राय आङो गासिबो साफ साफाय खालामजोब्बाय ओमफ्राय दा भिडिअखौ एसेयावनो दखानसिम मोनफैनायावनो आङो दोनथ'नो सानबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ नायजोबदों खोमा
थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय सनाफोर। थेंक इउ भेरि माच। गोजोन्थों। बाय बाय।